बाबा फैक्या इनको बाबा फैक्या क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ हाय हाय लाम सफिरो ताखुते बहु संग चिनि मदे थांग चेनेल नर ताबुं दिनो चिन फिरो हासेबो खनाइ तंगना जे नुगुइन तंगना जागा जागा थायो मतेमान हुनैनाय आवन बागैनो सोंतिनि काहे जागाव रिपुनि खाने सपायुखा अ थानि मुंखा सिदा याकामि और नंगनो जथनो सेरि फुनुगानो नरक नाय तंगरि चयासागनो फाइदि आं केमरा मानो कन्याय आं लुगि फाइना बागैनाय अंके और लुखुरक आसुकजाक जे सोंबर बाय थाय थाय कक थानानि सोंसाय तगानो अच्छा अंके ताबुक नंगर याखुं या खामन मकल तो नुखा गे कक साइमान का ताबु याखुं या खामिया को हायदबा गिनाबो याखुं या खामन बागैनि नंगर तै सालबुसुर तंगना नांनो आं तो तिनि बाखि साप्ता खासे काखा बाबा के साव मास कासे मास सुबनाय मास कासे सुबखां केना हामै थानायनि छौ इंके ताखुक निने मुंखा तामुंखा पद कुमार नयतेया अच्छा इंके नंखा जदा काजोंनो अच्छा ताबो नों निन बैराव मा थुया दा निजिन बोरै दंइबा तामबाय माथोनोसा माथोता शाबाश बेटा गोथांनो आंनो थायाबा दाइरेक्ट बाबानो सानाय के ताखुते बुक सं नर खनाय माखना जों बिन ककनो साइमान साइजमान बो सोंबाय सिया खायनालिया बिन ककनो हाइन बागैनि सोंथै खरसे ताखुक बाय सों कक साना साइजनाय ताखुक नोंनि मुंखा तामुंखा लां हा लां लां लांदा रां लां लां फामेन के तिनि न आंनि कलेजनि एग्जाम दङ बागै कलम पराना हायनानै हायोता नर साब साइड करो जे गलमफोर रखा आं पास ननि साब साइड नर सामातो सायाव WhatsApp ग्रुप रखौ नुगो गेबा कलम परा रखौ गेबा हायता र बो साकसाजुन से जे कॉन्फिडेंट करे आं परीक्षा पास नग हइनाय नरक नाय तंदि सया संग अच्छा ताखु नों दा मताय माउन मान जे आंनो कमालार कानजों नै दिबने नहीं देखा पूरा देखा माने नुगो जे मताय माने हिंगे सनासिरि रो कानजाक दुति रो कानजाक नों खेता माबो ताइसे बयनसे इउनिक माने बोलते आमो ब्रियंनि नायथा सिं दंसे ओ किजिक सबलासा आं केबे मेनो कानाय अमो yang बिनाव किजिंग सांग बागैनाय अच्छा निन मुंखा ताम खासा आं मुखेलिला नों काजाक दा काजाक अच्छा जे नों मताय मा माने के आबो ताम मताय के ताम आन मताय मुंनो मताय हा आन मताय मुंनो मताय अच्छा के ताखुते बहु सुंदर खनाय मा खना जे जोंताबो बिनि मताय इद न जे मताय इद मनाबो जों नायनाय बो आं केमेरा मेनो कन्याय जे आन लुगि फाइना बागैनाय कभारेज खाइना बागैनाय जादुनि आसुं जावा खापार फेंजि कक्ता खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया ननो बाजार हातिसि ना हाति नम ताम तंसनो र जों मता सिरि दंले मुताय रुव